2 नम्बर स्कारबिल गामिनि आइफोर आफा रायजो राजाफोरखौ लानानै आसाम गभर्नमेन्टनि मडेल अंगनबादि सेन्टार न' लुनायनि जे मोनसे सेंसन आङो मोनदोंमोन बेनिनो दिनै स्कारबिल 2 नम्बर स्कारबिल गामियाव बेखौ लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जाबाय 2 नम्बर स्कारबिल गामियाव अंगनबादि सेन्टारनि न' हिसाबै बेवहाय गैयामोन बिथांमोनहा बेवहाय थानाय गामिनि एलपि स्कुल बा एमइ स्कुलावनो जोंनि बे ओनसोल बे गामिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जानाय आदार बिथांमोनहा जाहोयोमोन दामनाय देनाय खननाय मोसानाय बायदिसिना बिथिं फरायनाय लिरनायखौ बिथांमोनहा फोरोङोमोन बेवहाय गोबां समनिफ्राय बिथांमोनहा बे फरायसालियाव बेफोर हाबाफारिखौ मावबोनो गोनां जानायाव गोबां माखासे उसुबिदायाव दंमोन आरो बेनि थाखायनो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा आंनि खाथियाव बेवहाय अंगनबादि सेन्टार न' लुनांगौनि थाखाय मोनसे आर'जलाइ गथायदोंमोन आरो बे आर'जलाइखौ नोजोर होनानैनो आङो दिनै बे गामियाव 218 नम्बर जे अंगनबादि केन्द्र दङ बे केन्द्रनि न'खौ लुनायनि थाखाय मोनसे सेंसन होनाय जाबाय बेनि अन्थाइ खाम्फा गायसननायाव बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लादों आंजों लोगोसे आंनि बिपिएफनि कर्मि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादों आं सानो दिनैनि अंगनबादि सेन्टार न' लुफुंनायनि जे अन्थाइ खाम्फा गायनाय बेनि गेजेरजों बे न'आ गाहामै गाहाम लुफुंजाखांनायनि उनाव बे गामियाव अंगनबादि सेन्टार न' गावहानो गैयैयाव जे माखासे आख' फाख' बा गोबां माखासे जार्लायाव गोग्लैयोमोन बेनिफ्राय बिथांमोनहा बारग'नो हासिगोन गावनिनो निजा बबिया न' थानायलाय बे न'आवनो जोंनि गोरलै गोरलै गथ' फिसाफोरखौ फोरोंनाय लिरनाय गासैबो हाबाफारिखौ बिथांमोनहा बेवहाय मावफुंनो हागोन आं बेनि थाखाय दिनै जायफोर बिथांमोनहा अंगनबादि केन्द्रनि न'खौ लुगोन थाबैनो बे न'खौ लुफुंनानै जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि आखायाव जाहाथे गथायना होयो बेनि थाखाय आं खावलायबाय आरो बेजों लोगोसे दिनै आङो बे स्कारबिल 2 नम्बर स्कारबिल गामियाव बेवहाय मोनसे ब्रह्म मन्दिर दङमोन बे ब्रह्म मन्दिरनि नामैबो आसाम दर्शननिफ्राय गासै 2.5 लाख थाखा आं अलरेडि सेंसन होनांगौनि थाखाय बिथांमोननो गथायखांबाय दा बिथांमोनहा हयथ' लुनायनि हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ आरो खाथियावनो लोगोसे आरोबाव बेजों नांजाबनाय मोनसे गामि दंबावो बे गामि लावरिपारा गामियावबो आङो आसाम दर्शननि ब्रह्म मन्दिर लुनायनि मुङाव देग्लायनि दिनाव मोनसे सेंसन होनो थाखाय अलरेडि आसाम गभर्नमेन्टनो मोनसे लिस्ट गथायदों बेनि गेजेरजों आं सानो जे बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि जेखिनि माखासे समस्याफोर दङमोन बेनि गेजेराव माखासे समस्याफ्रा निस्सय जेंनाफ्रा निस्सय सुस्रांजानाय जासिगोन आरो गोबांथार माखासे जेंनाफोर दंबावो जेरैहाय बे गामिनि गेजेरजों दंफां माने मा होनो मोनसे पिडब्लिउडिनि लामा थांदों जे पिडब्लिउडि लामायाव बुरि दै होननाय मोनसे दैसानि सायाव दंफांनि लामा दं दालां दङ बे दालाङा सम सम गोबां गाज्रि जानायाव थांलाय फैलायाव गोबां उसुबिदा जायो बेनि थाखाय बे दंफां दालांखौ बोखारनानै बेवहाय गंसे आरसिसि ब्रिज बानायनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय सेंसन मोननाय जाबाय आरो बेनि टेन्डार प्रसेसा सोलिगासिनो दं आं सानो बे आरसिसि ब्रिज लुखांनायनि उनाव बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा दतमाजों सिद्दा थांलाय फैलाय खालामनायनि हान्थामेलानि बेलायाव जेबो उसुबिदा जानाय नङा माने साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफ्रा बे लामाजों अरायबो थांलाय फैलाय खालामनायनि खाबुखौ मोनसिगोन जायखिजाया मानो आङो दिनै अंगनबादि सेन्टार सेंसन होनायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होबाय आरो बेनि गेजेरजों बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा जथेस्थ' लाब जागोन आं बेखिनिखौ आसा खालामबाय फैगौ 2024 सनाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय आथिखालाव बिपिएफनि जे हानजायारि जे हाबा मावनाय बियो आबुङै सोलिगासिनो दङ जोङो जोंनि क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोननै समस्तियावहाय हानजानिफ्राय बिजाथि थिसनगोन बे जोंनि फाइनाल डिसिसन आरो बेनि थाखाय जों बावैसोनो जोंनि हानजायाव रायलायनानै मोननै समस्तियाव जाय बिथांमोनखौ केन्डिडेट हिसाबै जोङो थिक खालामनाय जादों बिथांमोनखौ फोसावनायनि लाहार फाहारखौ निस्सय खालामनायनि थाखाय जोङो जोंनि दलाव सावरायनानै थांखिखौ लासिगोन आङो दिनैहाय सिद्धायै बुंनो सानो जे बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा मोनसे राजखान्थियारि सोलायनायखौ लुबैबाय जायफोर बिथांमोनहा आथिखालाव सोलिबाय थानाय इउपिपिएल आरो बिजेपिनि जथाय सरकारनि सायाव फोथायनायजों बिथांमोनखौ मदद खालामदोंमोन बिथांमोनखौनो सरकाराव लाबोदोंमोन दिनैहाय बिजेपि आरो इउपिपिएलनि बिटिसि सरकार जे दङ बे सरकारा जोंनि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि मोनसेबो दाबि दावा गांनाय उखैनायखौ बिथांमोनहा जेंनाफोरखौ बिथांमोनहा बोस्रांनानै होनो हायाखिसै सुस्रांना होनो हायाखिसै ओनसोलाव जौगाखांनाया दिनैहाय थाबथानानै थाबाय गोबां माखासे जेंना जेंगोनाफ्रा दिनैहाय बांबोगासिनो दङ
बेनि थाखाय दिनै जोंनि बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा बिजेपि आरो इउपिपिएलनि जथाय सरकारखौ नाखस खालामनानै बिपिएफनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिसिआव सरकार लाबोफिननांगौनि थाखाय बयबो मोनसे सिद्धान्तआव मोनसे थांखियाव फैनायखौ जों नुदों जायनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो बिपिएफनि मेल मिटिङाव हाजार हाजार रायजो राजाफ्रा बिजेपि इउपिपिएल आरो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय फैनानै जगदान जाफैगासिनो दं आरो जालांबाय थागोन दिनै गुबुन गुबुन हान्जाफ्रा बिथांमोनहा गावसोरनि वार्कारफोरखौ हमथानो हानाय जायाखै मानो होनोबा बे हान्जाफ्रा इउपिपिएलआनो होन बिजेपिआनो होन दिनै रायजोफोरनो जे प्रतिश्रुति होदोंमोन बे प्रतिश्रुतिनि मोनसेबो मावफुंनो हायैलाय रायजोफ्रा बिथांमोनखौ नागारबाय आरो बिपिएफआव ज' जानानै बिपिएफखौ देरहाहोनानै बिटिसि ओनसोलाव मोनसे राजखान्थियारि सोलायनायखौ लाबोनो थाखाय नाजागासिनो दं आरो बेनि गेजेरजों दिनै जों स्पष्ट जाबाय जे हाजार हाजार लाख लाख रायजोनि समर्थनजों बिपिएफ दला एइबारनि एमपि इलेक्सनाव जों सानै एमपि देरहानानै दिल्लीयाव फाथायहरनो हासिगोन बेनि थाखाय जों दिनैनि दिनाव खाथाङै बुंनो हानाय मोनसे पर्यायखौ जों नुदों।